लाफा एखौ लाफा। गाननाय जोमनाय देलायनाय नांलायथारा। लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे सर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअनि आपडेटफोरनि गिबि आपडेटआवनो दङ। स' लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना देग्लाय बोसोराव बिथां खनसाय ब्रह्मनि गोदानै फैनो गोनां बिरगोस्रि 2 मिउजिक भिडिअखौ गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दङ। बाट मोनसे दुखुनांथाव खौरां दै लोगोफोर, बे गोदानै फैनो गोनां बिरगोस्रि नैथि खोन्दो मिउजिक भिडिअनिनो मेथाइ रोजाबगिरि बिथां खनसाय ब्रह्मआ गावनि फेसबुकनि मोनसे पस्टनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला एबा बिथाङा बे पस्टआव लिरदों जे सासे प्रडिउसारा आंखौ बिरगोस्रि 2खौ बानायनो होबा होनानै गोबां गिदिर खैफोदाव खोख्लैना होबायलै। शुटिंखौ लादो, फैसाखौ आं थांना हैगोन शुटिंआव होनना होफैयासै। दा गासैबो आंसो थैजोबबाय। सोरबाफोर लानो गोसोब्ला एलबामखौ 6001864051 बेयाव कन्टेक्ट खालामनो हागोन। एलबामा कमप्लिट जाजोबखाबाय। स' बेबायदि लिरनानै गावनि फेसबुकनि गेजेरजों मोनसे पस्ट होदों दे लोगोफोर। माने ओरैबायदि लोगोफोर, जाय बिथाङा बे बिरगोस्रि नैथि खोन्दो एलबामखौ प्रडिउस खालामदोंमोन, बिथाङा शुटिंखौ खालामनो थिननानै फैसाखौ हैयासै बेबायदि बुंदों। दा बिथां खनसाय ब्रह्म मेथाइ रोजाबगिरि बिथाङासो होजोबनांगौ जाबाय होननानै बुंदों। दा बिनिखायनो बिथां खनसाय ब्रह्मआ फोरमायनाय बादिब्ला सोरबाफोर बे एलबामखौ बायनो गोसोब्ला स्क्रिनाव होनाय कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ हगारनो हागोन। आरो सोरबाफोर प्रडाक्सन चेनेल दङब्ला बे मिउजिक भिडिअखौ बायनानै गावबा गावनि प्रडाक्सन चेनेलाव होनो हागोन। जोबोर दुखुनांथाव लोगोफोर, बे बिरगोस्रि नैथि खोन्दो मिउजिक भिडिअखौ बबे प्रडाक्सनाव नुनो मोनगोन, बिनि दा जेबो आपडेट गैथ'वा एबा दायो जेबो बुंनो हाथ'ला। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ फैसालि गयारि बिथांमोननि फाव खालामनायावबो बैसो थांहां थांहां मुंनि मोनसे बैसागु मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ दे लोगोफोर। आरो बे मिउजिक भिडिअनि शुटिंआ दायो सोलिगासिनो दङ। स' नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो नायनो थाखाय बयबो नेनानै थाथ'दो। स' लोगोफोर, बिदिब्ला दासिमनि सर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय।